बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दिनै आङो दंफैयो चिरां जिल्ला फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय हांमा बाजाराव। दा बेयाव मानो दंफैयो होनना दा बिथांमोना बेबायदिनो मोनसे एडभान्स प्रि ख्रिस्टमास खुंदों। दा मोनबैसे गामिजों खुंनाय जादों दा बेखौ आङो बे ओनसोलनिनो आदानिफ्राय मिथिनानै लागोन। जायफ्रा भिडिअखौ नायनो जोबजासे नायलांनो हागोन। दिनैनि बे हाख्ला हांमा बाजाराव जिथुनाखि खुंफुंजानाय प्रि ख्रिस्टमास एडभान्स ख्रिस्टमास दा बेयावहाय गाजा गोमजायैनो खुंगासिनो दङ। दा बेयावहाय माबायदि खुंलांदों आङो नैबे ओनसोलनि मानगोनां आदानिफ्राय आं मिथिनानै लानि जे आदा नोंसोरो जेनेबा बे एडभान्स ख्रिस्टमास बेखौहाय मालानिफ्राय स्टार्टिं खुंजेननाय जाया एबा बेयावहाय मोनबैसे मण्डलि दं एबा मा मा चार्चनि दं बेखौहाय एसे गुवारै मिथिहरनो थाखाय खावलायनाय थाबाय। आं सिगाङाव गोजौसिनथारनि आफा इसोरखौनो धन्यबाद होग्रोबाय। मानोना दिनैनि प्रग्रामा जोंनि माने फैगौ 24 तारिखआव मोनाबिलियाव जि जिसु ख्रिस्ट' सारि जागोन बे दाननिनो दा बिनिनो सिगांग्रो नैबे बर'दिन मास होननानै बुङो जायखौहाय जोङो डिसेम्बर मासखौ होनना बुङो 1 तारिखनिफ्रायनो जोङो बर'दिननि मास हमनानै लायो। बेखौनो लोब्बा लाखिनानै नै दिनैहाय बे जोंनि फाथाबारि ओनसोलनिनो सा बाहागो जेनेबा हांमा बाजार गेलेग्रा फोथारावहाय मोनसे इन्टार डेनोमिनेसन जि बेयावहाय गासै 7-8थासो मण्डलि माने डेनोमिनेसन हिसाबैहाय मोनथाम जेनेबा बाप्टिस्ट थाबाय NELC थाबाय आरो BELC थाबाय। बे मोनथाम मण्डलिजों माने डेनोमिनेसनजों खुंजानाय नैबे हाख्ला बाजाराव दा बेवहाय गोबां गाजा गोमजा जादों आरो बे आं मिथिदों जुदिअ आं बेनि नङाब्लाबो आं मिथिबाय थादों माने आजिलै 6 बार जाबाय होननानै आं मिथिदों बेबायदि प्रि ख्रिस्टमास सेलेब्रेसन खालामनाया। दा आंबो फैनानै जोबोद गोजोननाय मोनदों मानोना इसोरखौ सिबिनोसो आं इसोरनि बिसाफोरजों आं लोगो लालायफैदों। दा बेजोंनो आं मेसेज होनो सानदों जोंनो फैगौ 25 तारिखआव जिथु बर'दिन फैगासिनो दं सारा बुहुमनि मानसिफ्रा बेयाव गोबां रंजागोन आरो बेयाव जों इसोरनिफ्राय आशीर्बाद लागोन। दिनैनिफ्रायनो जोङो दिनैहाय सुरु खालामबाय होनब्लाबो जायो बर'दिनखौ। दा बेजोंनो आं गासैबो पृथिबिनि मानसिफोरनि सिगाङाव आं मेसेज हरनो सानबाय बे नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों जि जोंनि जिसु ख्रिस्ट' जायखौहाय जों गोथां इसोर होननानै बुङो मानियो नै बियो जोनोम जानो थांगासिनो दं। बिनिनो जों खुसिजों रंजानायजों दिनैनि बे प्रग्राम प्रि ख्रिस्टमास प्रग्रामखौहाय खालामनाय जादों। आच्छा बेयावहाय दिनै दे बेबायदि गाजा गोमजायैहाय प्रग्रामखौ खुंदों बेयावहाय ओरैनो चिफ गेस्ट हिसाबैहाय अबेनिफ्रायबा आलासिफोर लिंहरनाय जादों नामा जेनेबा? दङमोन इनभाइट खालामदों जि BELC ससाइटिनि जाय डिपुटि बिशप एक्जिस्टिं माने बियो रेभारेन्ड मिस्टार बिजय बसुमतारी बिथाङा दा बेंटलाव थायो। मानसिया गोजाननिमोन माने धेमाजि डिस्ट्रिक्टनि दा बेयावनो जोंहा बेंटलावनो बर्थमान दङ। बिथाङा आलासि दिनैनि बे प्रि ख्रिस्टमासनि आलासि महरै बिथाङानोमोन। ओमफ्राय ओरैनो दा जेनेबा जिथुनाखि बे प्रि ख्रिस्टमास प्रग्रामखौ खुंलांबाय थागोन नामा फैबाय थानाय समफ्राव? बेखौथ' थांखि लादोंआनो माने फैगौ समफोरावहाय बेनिख्रुइ गुवारसिन खालामलांनो सानदों। गोजोननाय थाबाय बेखिनिखौ मेसेज हरनायनि थाखाय। दा नैबेयावहाय माइब्रानि सिथाव आरो बियो प्रि ख्रिस्टमासनि ने एडभान्स बस्था नै गोलैनोसै दिदानदाङा दा बेबायदि आरो नै बस्थायावसो लाबोखादों नै ओमफ्राय आं बेखौसो जानोसै बस्थाथाम। आच्छा नैबे अट'जों लाबोदों दा ओरैहाय साहा नै दा बेबायदि एडभान्स ख्रिस्टमासनि जानाय लोंनाय जादों आरो बेबायदि आरो ओमफ्राय बियो जादों जाहैबाय फाथाबारि बिसिडिसिनि सिङाव थानाय मा होनो हाख्ला मा होनोमोनलाय बे जायगाया औ हांमा बाजार दा बेयावनो आरो बरिया बिथाङा रायज्लायनो रोङा थेवबो गलाल' मोसायो आरो नायदो नुबाय फुरा
Hey,